मुलुगनि मुंदांखा टाटा कम्पानिनि बिगोमा रतन टाटा बिथाङा आसामनि थाखाय आरोबाव गोदान खाबु लानानै फैबावबाय। केन्सार देहा फाहामसालिनि उनाव आरोबाव आसामखौ जौगाखांहोनो थाखाय आसाम सरकारजों लोगोआव आरोबाव मोनसे गोदान खाबु लानानै फैबावबाय। टाटा टेक्न'लजि लिमिटेड आरो आसाम सरकार जयै लानानै फैबावदों मोनसे गोदानै आलादा खाबु। रोजा रोजा आसामनि लाइमोन फरायसुला आरो फरायसुलिफोरनि थाखाय मोनसे गोदान खाबु। बोसोरफ्रोमबो 20,000निबो बारा आसामनि लाइमोनफोरखौ साख्रियाव थिसननायनि गोदान थांखि आरो खाबु। केन्सार देहा फाहामसालिनि उनाव गोदानै सेन्टार अफ एक्सेलेन्स बेखेवनाय जागोन। बे सेन्टार अफ एक्सेलेन्सनि थाखाय होनाय जागोन गासै 390 कौटि रां। बे सेन्टारआवनो थाफागोन गं 34 पलिटेकनिक सेन्टार आरो गं 43 ITI। टाटा टेक्न'लजि लिमिटेडनि अननायाव आसामाव गोदानै लाइमोन फरायसुला आरो फरायसुलिफोरनि थाखाय मोनसे गोदान सुबिदा। बे गोदानै बेखेवजानायनिफ्राय बोसोरफ्रोमबो 20,000 गुन गोनां फरायसुला फरायसुलिफोरखौ बोखांनो हागोन आरो बे गुन गोनां फरायसाफोरनि थाखाय बेनि गेजेरजोंनो माबा मोनसे सुबिदा खालामनानै होनाय जागोन। बेनि थाखाय गासै 87% रां फैगोन आरो माखासे आद्रा थानाय जौखोन्दोनि राङा आसाम सरकारनिफ्राय जागोन। बे बाथ्राखौ आसाम सरकारा केबिनेटआव सावरायनायनि गेजेरजों मिथिहोदों। सरकार आरो टाटा टेक्न'लजि लिमिटेड TTC অসম চৰকাৰ আৰু টাটা টেকনলজি লিমিটেডৰ মাজত আমাৰ এটা চুক্তিবদ্ধ হৈছে। আপোনালোকে জানিছিলে এই চুক্তিবদ্ধ হোৱা মতে 34খন পলিটেকনিক আৰু 43খন ITI সৰ্বমুঠ 77খন প্ৰতিষ্ঠানক আমি চেণ্টাৰ অফ এক্সিলেন্স হিচাপে গঢ়ি তুলিবলৈ সিদ্ধান্ত গ্ৰহণ কৰিছে। আজিৰ কেবিনেটত এইটো 4.0 বুলি ক'লে ইণ্ডাষ্ট্ৰীত বুজি পাব স্কিলত যে 4.0 এই ষ্টেণ্ডাৰ্ডত এইখিনিৰ কাম কাজ হ'ব আৰু ইয়াত আমি প্ৰতি বছৰে 20,000 স্কিল লোকক আমি ইয়াৰ পৰা উলিয়াব পাৰিম। নতুন যুৱক যুৱতীক 20,000 আৰু তেওঁলোকক আমি সংস্থাপনৰো ব্যৱস্থা কৰা হৈছে যে তেওঁলোকক প্লেচমেণ্ট হয় আৰু ইয়াৰ বাবে 2,390 কোটি টকা ধাৰ্য কৰা হৈছে আৰু অনুমোদন জনোৱা হৈছে আজি। আৰু এইখিনি টাটা টেকন'লজি লিমিটেড আৰু অসম চৰকাৰৰ মাজত থাকিব। ইয়াৰ পৰা টাটা টেকন'লজি লিমিটেডৰ পৰা 87% টকা তেওঁলোকৰ পৰা পাম আৰু বাকীখিনি অসম চৰকাৰৰ পৰা হ'ব। আৰু ই এটা নতুন প্ৰজন্মৰ উঠি অহা নতুন যুৱক যুৱতীৰ কাৰণে নিবনুৱাসকলৰ কাৰণে সুখবৰ যে বছৰত 20,000 লোকক আমি দক্ষ কৰি স্কিল কৰি তুলিব পাৰিম। আৰু তাৰ কাৰণে আমি এইটো যিটো 77খন প্ৰতিষ্ঠানক পলিক্লিনিক আৰু পলিটেকনিক আৰু ITI ইয়াতে দুখন ITI হৈছে 43 আৰু পলিটেকনিক হৈছে 34 দুইটা মিলি 77 আৰু 77খনে सेन्टार अफ एक्सिलेन्स হ'ব। नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना SCC, बेंक PO, बेंक क्लार्क, बेंक SO, UPC, FAC, डिफेन्स, रेलवे, स्टेट, स्टेट, इन्सुरेन्स, AAO, ADO, एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल्स अफ आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन।
बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गलपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700-2263133 9101536360 700-2263133 9101536360